Assembly নির্বাচনের পিছনে রিসেন্টলি নির্বাচনের পর আপনারা একেলগে কাম করছেন আৰু অন্তত আমি একেলগে কাম করার দরকারে পরিবেশ লাগছিল কি আমরা দিয়েছি তার আপনারা সকলকে ধন্যবাদ জানাচ্ছি আজকের আলোচনা এটা ভাল পরিপূর্ণতা হোক ফলপ্রসূ হোক আৰু আমার সকলের মনত যাতে जेंनाफोरखौ बोस्रांनायनि नोजोरजों दिनै बे मेलखौ खुंनाय जादों आरो बेहाय जोंनि आसामनि केबिनेट मिनिस्टार अशोक सिंहाल लोगोसे जोंनि बिटिआरनि चिफ मानोना प्रमद बर' मंगलदै लोकसभा समस्टिनि एमपि दिलीप शइकिया आरो गुबुन सेंट्रल आरो डिस्ट्रिक्ट लेभेलनि बिजेपि आरो UPPLनि सोद्रोमाफोर बाहागो लादों सावरायनाया जोबोद मोजाङै जालांदों फैगौ समनि जे सायख'थि बेयाव दासिमहालागै बेखौ क'क्राझार दरं उदालगुरि बे मोननै पार्लामेन्ट समस्तियाव बबेहाय सोर पार्टिनि बिजाथि जागोन बा सोर बिजाथि जागोन बिनि डिसिसन जायाखैबाबो जों मोननैबो पार्टिया जेराव जायखौनो केन्डिडेट बेनो जाहाथे देरहायो बे बाथ्राखौ लानानै खामानि मावनो होननानै जोंनि मन्त्रि बिथां बिटिआरनि चिफ बिथाङा बोसोन होलांदों आरो जों पार्टि वार्कार हिसाबै पार्टि मावथि हिसाबै बिजेपि आरो जयेन्टलि जों खामानि मावनानै फैगौ बे बिसायखौथ' जोंनि उदालगुरिनिफ्राय NDAनि पार्ट बिजाथि हिसाबै जाय लागोन बिथांखौ देरहानायनि दायित्वखौ जों लानो खामानि मावगोन जों आसा खालामदों एबार NDAनि सरकारानो जाफिनगोन आरो जोंनि मानब गिदिर नरेन्द्र मदिखौ जों थार्ड टाइम थाखाय प्राइम मिनिस्टार हिसाबै मोनगोन मानोना थांनाय 10 बोसोर बिथाङा जिबायदि भारतआव मोनसे डिसिप्लिन लाबाय मोनसे जौगाथाय लाबाय मोनसे खौसेथि लाबाय आरो मोनसे गोलाव समनि नोजोर लानानै बिथाङा खामानि मावनायनि खोथा होदों जों बिथांखौ देरहाहोनो हायोबासो बे सिमांफ्रा गासिबो जाफुंजोबगोन आरो जों लुगैदों जोंनि सिमांफ्रा जाफुंसार बेनि थाखायनो बिथांखौ जों थार्ड टाइमनि थाखाय प्राइम मिनिस्टार हिसाबै फज'नो हायोबासो बे सिमांफ्रा जाफुंगोन जों आसा खालामो जोंनि वार्कारफ्रा जोंनि बे जथुम्मायाव नुजाथिनानै गाव गावनि दायित्वनि गुरुत्वखौ बुजिदों आरो गावनि खामानिफोरखौ गावनि बिबानखौ सिनसियारलि खामानि मावलांगोन दिनैनि समाव जों नुदों DPF दला 5,000 6,000 बेफोरबायदि जयनिं हाबाफारि लादों UPPL आरो BJP दलाव जेबो गोहोम गोग्लैयाखै नामा जों दासिमहालागै जिखिनि रिपर्ट मोनदों बेथ' BJP आरो UPPL रावबो थाङाखै आनखि बिथांमोना 5,000 जयेन खालामनाय देखायदोंबाबो गावसोरनि पुरुनि सोद्रोमाफोरखौनो जयेन खालामहोफिनबाय थादों गले गले सोरबा सोद्रोमानि दैदेनगिरिनि परियालफोरखौ न'खरफोरखौ आरो इतिमধ্যে मेम्बारखा बिथांमोनखौ जयेन खालामनायनि दिन्थिनानै मोनसे चमक लाबोनो नागिरदों खिन्थु बिथांमोननि बे नाजानाया अरायबो बिथांमोननि मामोन थगायनानै पाब्लिकखौ थगायनानै गावसोरनि चमक देखायनो नागिरनाया बे खुनु साक्सेस जाया रायजो राजाफ्रा गासैबो मिथियो BJPनि आखला मा बिथांमोना थांनाय 17 इयार्स बिटिआरआव मा खालामदोंमोन बिटिआरनि जौगाथायनि खेथ्रआव बिथांमोना माबायदि हेंथा होदोंमोन समाजाव माबायदि इनडिसिप्लिन लाबोदोंमोन समाजखौ बोरै फोजोबस्रांनाय लामाथिं दैदेन बे गासैबो बाथ्राखौ मिथिखायो आरो बेनिखायनो बिथांमोनजों रायजोफोर गैया बेनिखायनो बिथांमोना थगायनाय रायजोफोरखौ फिस्लायनो नागिरदोंमोन बे कन्फिडेन्स साक्सेस जाया उदालगुरि आरो तामुलपुर बे मोननै जिल्लानि UPPL आरो BJPनि ब्लक लेभेल आरो जिल्ला लेभेलनि मन्थ्रिफोरखौ लानानै मोनसे सावरायमेल लानाय जादों आरो बेयाव बेखि फैगौ पार्लामेन्ट इलेक्सनखौ लानानै सावरायनाय जादों जिहेतु बे मोननै दला थांनाय बोसोरथाम आसाम आरो बिटिआर ओनसोलाव जथायै सरकार खुंदों जथायै खामानि मावबोदों खिन्थु अब्लाबो सम सम बै ग्रासरुट लेभेलनि वार्कारफोरनि गेजेराव एसे बेले बेजे सोमजियो आरो बे बेले बेजेफ्रा नैबे पार्लामेन्ट इलेक्सनावहालागै सोलियोब्ला जोंनि इलेक्शननि फिथाइया बारा मोजां जानो नङा सेन्ट्रेल आरो डिस्ट्रिक्ट लेभेलहालागै थानाय वार्कारफोरनि गेजेराव जेबो प्रब्लेम गैया जों गोरोबलायनाय खामानि
गासैबो खामानिफोरखौ जों क'अपारेटिभलि इउनाइटेडलि खामानि मावो